बरायग्रोनोसै बेखौ बरायगोन धनुजा नुजाफैनो हानाय बर' रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सिएशननि जे जोंनि जोनोम सान बर' रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सिएशननि आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा मैया बोसोरारि जथुम्मा जालांबाय दा दिनै जोङो जोंनि बे 3 बिघा हा मोननाय रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सिएशननि मुङै जा रेजिस्टार जाखानाय बे हायावनो गंसे जोङो मावलांनांगौ आरो बेखौ जोंहा जोंनि बेखेवनाय हाबाफारिया जाबाय दा जोंनि बे फारिखौ लानानैनो बे फारिजों आलासिया राजु नार्जारिया फंनैसो बुंगोन। लोगोसे गाहाय नेहाथारि ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी सार जोंनि बर'नि गागि दैदेनगिरि रामसियारि लिरनो सार गंगाधर रामसारि सार लोगोसे रेडिअ आर्टिस्ट जोंहा गलाब ब्रह्म सार दंफैयो गोबां आर्टिस्टफोर दङ एसेबां सिनियर मानसिफोर दङ माबाफोर बुंनो एसे उसुबिदाबो मोनदों आसुसु मोनदों बिथांमोननि मेथाइखौ खोनासंनानैनो देरबोनाय मानसिजों बिथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो मोननाया जोंनि थाखाय जोबोद सौभाग्यनि खोथा खाफालनि बाथ्रा दा एसे आन्दायदोंबा थांनाय हराव शिबसारजों गुबुन मोनसे मेलाव दंबाय थायोमोन नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा सारखौ लोगो हमहैनायाव साडेनलि आंखौसो थिनहरबाय नों थांदो गाबोन होननानै बुंबाय नाबो खालामनो हायाखै जिहेतु एस पार प्रट'कल बिथाङा जोंनि बस बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नाबो खालामनो हाया आरो दिनै फुङावबो टेलिफन हरनानै खनसे बुंहरबाय नों थांनांगोन हरैनागुरियाव होननानै बिथाङा फन खालामनानै दहाय बुंहरदों बेखायनो बेयाव दिनै हाजो जाफैनानै जोबोद मोजां मोनदों कनस्ट्राक्सन मोनसे बिल्डिं बेवहाय खालामफैदों बावखुंग्रि हाजोनि गुदियाव जोंहा NCLA क्वार्टारबो बेयाव जाफैबाय आरो जों सानदों गोबां बेबायदिनो अनुस्थान प्रतिष्ठानफोर नैबे बावखुंग्रिथिंजाय लाबोनो होननानै समायना मोनसे मिथिंगानि नुथाय दङ बे समायना नुथायनि गेजेराव जों माखासे जाथायफोर सोरजिफैनो हायोबा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामफैनो हायोबा जोंनि मिथिंगा समायना मिथिंगानि जे बेनिफिटखौ जों लानो हागोन दा बेयाव बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्टनि जों मोनसे अफिस जाफैदों बेयो जोबोद गोग्गानायनि बाथ्रा बे जाहाथे थाबैनो लुफुंजायो बेनि थाखाय आङो जोंनि शिबसारजों रायज्लायगोन बिथांमोननि दैदेनगिरिजों जोंहा बेयाव गलाब ब्रह्म आदा दङ गोबाव समजों जों आन्दलनाव थाफानाय बिथाङा जेब्लायबो जोंनि आन्दलनखौ मेथाइ रोजाबोमोन आं मिथिगौ बिथांनि बाथ्राखौ जोंनि शिबसाराव फंसेबो दाना मैयाबो थांनानै आं बयबो बुंदों फंसेल' बाथ्रा बुंदों बिथाङा थांग्रोमोन ना मा होननानै सोंदों गाव बुंबाय मैदा हाथाय नांगौ होननानै बुंबाय आरो लोगो थांदों ओरै होनना बुंबाय खनायाव थांनानै मा खालामदों आं मिथिला आरो फंसेल' रायज्लायनाय नङा औ आदा गलाब बेखौ आं सिनायखायो गोदोनिफ्रायनो मिथियो ज' ज' आन्दलन खालामबोनाय दा जेखियानो जादों मानो बिथांमोननि नैबे 33थि जे बोसोरसालिया जथुम्मा बेयाव जाफैदों जोबोद मोजां बाथ्रा आं जेरावखि थाङा मानो मोनसे बाथ्राखौ बुङो दा जोंनि जे सफ्ट पावारखौ दिन्थिनायनि सम जाबाय दा जों गोदो जोंनि हार्ड पावारखौ देखायबाय
जों जे जुजिनो हायो